खुलुमबाय दिनैनि साबजेक्ट बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय भारत हादरनि मुंख्लं जानाय रौनियाफोरनि जिउनि थाखाय एबसुआ आरज गाबदों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि बड'फा हाउसजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला दखरा आफादफोरनि मावखुलिफोराव लादाखनि गलवान भेलियाव जानाय भारत चाइनानि मुगामुगि जानायाव भारत हादरनि मुंख्लं जानाय रौनिया सुबुंफोरनि आलो गोजोननि थाखाय केन्डेल लाइट सावनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा भारत हादरनि मुंख्लं जानाय रौनियाफोरनि जिउनि थाखाय आरज गाबो। मख'नो गोनांदि थांनाय समबारखालि भारत चाइनानि मुगामुगि जानायाव भारतनि गासै सा 20 रौनियाफोरा मुंख्लं जायो आरो सा 17 रौनियाफोरा जखम जायो। 2 नाम्बाराव दङ AHSEC आ HS नि सिलेबासाव बिहुखौ इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै फोसावबाय। AHSEC आ मैया HS नि सिलेबासाव बिहुखौ इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै फैगौ सोलोंथाइ बोसोरनि थाखाय फोसावो। बे आगानखौ आसाम रायजोनि हारिमुखौ फरायसा फरायसुलिफोरनो मिथिहोनो थाखाय लानाय जादों। मख'नो गोनांदि बेनि आयदाफोरखौ जयन्त गान्धी, खगेन गगৈ, इस्माइल हुसैन मोना थि खालामगोन। बबेखानि AHSEC आ फैगौ बोसोरनिफ्राय गासै 40 भकेशनेल साबजेक्टखौ बेखेवगोननि थांखि लायो। बेनिनो कमार्स स्ट्रीमाव एकाउन्टेन्सि आरो बिजनेस स्टाडिजखौ इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै लानाय जागोन। 3 नाम्बाराव दङ डक्टर निजुम वारिया बर' हारिनिफ्राय गिबियै IIT नि एसिस्टेन्ट प्रफेसर जाबाय। चिरां जिल्ला बिजनी हालामनि डक्टर निजुम वारिया बर' हारिनिफ्राय गिबियै IIT नि एसिस्टेन्ट प्रफेसर जानो हाबाय। डक्टर वारिया क'क्राझार जिल्लायाव थानाय BPCM बेबिलेन्ड क'क्राझारनिफ्राय फरायनानै JEE आव उथ्रिसारनो हानानै BTech आरो MTech आव इलेक्ट्रनिक्स एन्ड इलेक्ट्रिकेल कमिउनिकेशन इन्जिनियारिं IIT खड़गपुराव थांनाय 2012 मायथाइयाव उथ्रिसारनो हायो। बिनि उनाव बिथां डक्टर वारिया IIT खड़गपुरनिफ्रायनो PhD खौ थांनाय 2018 मायथाइयाव फोजोबो। बिनि उनाव बिथाङा इन्टिग्रेटेड सिस्टेम लेब एट इउनिभार्सिटि अफ टरन्ट'आव हाबनानै 2018 आरो 2019 नि थाखाय पस्ट डक्टरियेल फेल'आव सायख'जायो। मिथिनाय बादिब्ला बिथाङा दा IIT भुवनेश्वराव इलेक्ट्रिकेल साइन्सनि एसिस्टेन्ट प्रफेसर महरै मावगासिनो दङ। 4 नाम्बाराव दङ नेपालनि नेशनेल एसेम्ब्लियाबो गोदान मेपखौ गनायथि होदों। नेपाली पार्लियामेन्टनि गोजौ सदना हादरनि गोदान राजखान्थियारि मेपखौ आपडेट खालामनायनि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ बे मेपआव सोलोआरि खान्थिजों गाहाय मोनथाम भारतारि ओनसोलखौ सोफादेरनाय जायो। मोननै सदननिफ्राय गनायथि मोननायनि उनाव उननि खोलोबनि थाखाय बेखौ हादरगिरिनि खाथियाव गनायथिनि थाखाय दैथायहरनाय जागोन होनना बुंदों। नेशनेल एसेम्ब्लिनिफ्राय बे बिलखौ गनायथि मोननायनि उनाव बियो काठमान्डु आरो गोदान दिल्लीनि गेजेराव थानाय सोमोन्दोआव मोनसे अरायथा जेंना सोमजिनो हासिगौ। मख'नो गोनांदि नेशनेल एसेम्ब्लियाव बे बिलनि मददाव गासै 57 भट मोननो हादों आरो रावबो बे बिलनि हेंथायै भट होआखै। 5 नाम्बाराव दङ जोंनि थांखिया BTAD नि जेंनाखौ सुस्रांनाय। प्रमद बर' UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर'आ तामुलपुराव खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुङोदि जोंनि थांखिया रावबो राजखान्थि हान्जानि सायाव नङा, नाथाय जोंनि थांखिया BTAD ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय। बिथाङा बुङोदि जोंनि हान्जानि मेन थांखिया BTAD आव थानाय गासै सा 32 लाख सुबुंफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय। बिथाङा बुंबावोदि जों रावबो राजखान्थि हान्जाखौ गिया मानोना जोंनि मेन थांखिया राजखान्थि हान्जानि सायाव नङा, नाथाय जेंनानि सायाव। दिनैनि निसाबटेटा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।